नरा तबक सरकार न तमो सान सरकारनि थानि सानमुं तमो नरा तुई बिमाने बोमा हाय तुई नरा अब हाय बिका नरा जों नाय मानिखलाय इंदारिबा हाकर फुगै जों वाटार साप्लाय नाय मानि जों बिदिरनि थानि कय जागो वाटार साप्लाय नाय गो दिनै सराय रोगे मांगो जों दै जंगनि नंगै जों बाबखे सरकारनि थानि वाटार साप्लाय नाय गो दिनै गांनानै अंखो दिनै बाबाय माने सरकार होइजाक वाटार साप्लाय नानि बागो दिनै बेसना नायनानि बागो अमाने दिनै सरकारनि बागै सरकारनि थानि वाटार साप्लाय दानि खलायगो दिनै वाटार साप्लाय पामनानि अंखो दिनै बासकर पारा स्कुल गतोय गरै दिनै सराय कस्त मांगो दिनै yung दै लुंगरा दैना नंगाय मेरलिया अंगो अमन बागा वाटार साप्लाय पाम नायगो दिनै नरो बास्को पारागा रोड ब्लक खायमाने उद्देश्य तमा सिनि पारागो तै क्रೈ जों तैनि बागै रास्ता ब्लक खायखा जों सरकारनि थानिबा पाला पाला जों तै दाबि खायखा तै सुपायखा उइनो जगागरगो अ तैनो कि कारण गय सिनि पारा तै गिदिया उइनो जगातलां जों सरकारनि थानि जों तै नांगो वाटार साप्लाय पयन जों तै खुइरनानै थंगै सरकारनि थानि तिनि जों दाबि खायगो तिनि सिनि बागै दाबि खाय सुपायखा तै बन बिहारी गतलां थांका ताबगो और वाटार साप्लाय खुनानि बागै जत मानि ब्राय तंगो निरखाय रेदि और उमपायजा निरखाय रिया तमानि बागै रिया सिनि पारानि ब्रत मंगै तै मानैया जोंसो दुख कष्ट मानगै रोगि पिरांगै मिरुलियांखा तिने ताइफेरंखा सरायराव दंगनि तै नंगै यंगनाव नंगै बेलाय रोगि मानखा सिनि पारानि ब्र रोगि मानगै थैनानि लामाना हिंगै जों मा तंगो अबिन बागै सिनि सरकार तिनि रास्ता ब्लक खायमाने कयतने सिनि खायना एबा नंने जे खरंति सामाने अबनो जुदि सबो फाय नाय खलाय सबो फाय नरनो कगर खलाय न ओ जे लामका सामाने नाय याकारे ना जों किहापो नाय फैयाखो जों मीडिया न जों कसारखा सिनि बिप्लव कुमार सिनि मुख्यमंत्री न जों कसारखा फायथो सिनि वीडियो फायनानै फायथो सिनि एसडीएम फायनानै तो जों बावनो कसारखा सिनि अवस्था न जों नाय फैथो बाव जों तमांगै सुजरागा सायागा कलायथंखा तै क्रै तै पारा लंगरा खलाय तै मानैया अंगै स्कुल सिनि स्कुल तै क्रै सरायरा खिचुरि मसाया तै जिबि स्कुल तंगो क्लास 4 जा और माइ मसाया तै क्रै और तैनो नों थांखा इनके बुक साजागो तै क्रै खिचुरि मासैया अंगनारि मास्टर ब्राउन बागो बेलाय बागै ब्रक क्रै जों मास्टर न साया हिफनो ब्रावलाय साया कारण बखायबा माबे सारनाय तै क्रै वा तैनि तै थाखा इनके जों ब्रनि वातेन तै थाखा इनके जों तै माया अबन बागै जों वाटार साप्लाय सिना पयन सिनि जगा खुइरनानै थंगै जों सरकारनि थानि खसारो मानि नरो फुं कयतने सिनि और लामा पासना जों 5 तानि सिमिया खरखा कारे 5 ता तबो सुजरा कासा सदे फाय नरनो कौदरन सिना कायसाफनो कौ सफैयाखो पहिला न फैका ताबो सिनि चेयरमैन नबसना फैगे ने फैयाखो सिनि पारानि चेयरमैन रक दै नेता मेनबर रावबो फैसिना नाय फैयाखो अबन बागैसिनि मुख्यमंत्री न जों फायनानै उंथो गे नने जे सारा बছর बा सारा जीवन जे तैनि जोंजाल अबरा नरो आगे कायसा सरंदरे जानायखा बा एप्लिकेशन रे रखा पंचायत बा जों पंचायत रखा सिना तैरनानै उंथो हिंगे अबन बागै जों बार बसाखा अबन बागै बसाखा रनाय हिंगे सिना रनाय हिंगो सिगे तबे फायका तबे ताव बन बिहारी सिनि तैना तलांखा जों अबनि बिचार नाय गोसना तैरनानै उंथो सिनि जगा वाटार साप्लाय पयन खुनानै उंथो हिंगे जों सरकारनि थानि नायगो बसो परिबार तमरो निरसिनी पारागा 81 परिबारनि 81 परिबार पाराने मुंके बास्कर पारा निने मुं हिरामती त्रिपुरा